Hello, good morning, खुलुमबाय बयखौबो आंनि फेसबुक आरो लोगोसे इउटुब नायगिरि नोंथांमोन दायो जोङो थांदोनि सेरगाव माने आपेल बागानाव आरोना आपेल बागानाव जोङो थांदोनि लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव फिन आरो खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय दायो नैबेनिफ्राय आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय बे दलंनिफ्रायनो दायो नै लोगोआ बाइकखौ जोंहा सनाखौ लाना फैसिगोन दायो बेनिफ्राय जोङो आपेल बागानसिम थांदोनि बेनिफ्राय आपेल बागानखौ नायखांनानै जोङो रिटार्न न'सिम थांदोनि लोगोफोर दा नोंथांमोनहा नायलांबाय हालाखै जोंना गारिया थेबालि नङानो एसेबां गोजौ गाखोनांगोन बोलो सना वाव साले इजि नङा दे दायो नै सफैबाय गभार्नमेन्टनि बियो नैबे ना फार्मा बे जाबाय ना फिसिनाय जायगा दे लोगोफोर नाखौ ओरैबायदि मोजां फिसियो आरोना नायनानै लानाय लोगोफोर पुरा बे हाखर माने बेवहायनो बिसोरो नाखौ फिसियो आरोना नै नाफोराबो ओरैनो नुरगासिनो ना नै बरियासे हाजोआव बरिया ना फिसिदों आरोना लोगोफोर बेयाव सेकेन्ड टाइम जाबाय आं फैनाया लोगोफोर सेकेन्ड टाइम बेनिफ्राय आपेल बागाना जितु बिबार बारगासिनो दंना बैथिंहाय बैफोर बिबार बारगासिनो दंना बेफोर जाबाय आपेल दायो बिबार बारगासिनो दं लोगोफोर दे नायनानै ला जायगाखौ एसे नोंनो हमथाबाय नों जेराव आं बेयाव नों जेराव आं बेयाव नों जेराव नैरा दायो आपेला जोंना बिबार बारगासिनो दङ लोगोफोर बे जायगानिफ्राय जोङो फिन आरो न'सिम थांदोनि जोंहा समाबो जाबाय नालाय जोङो 2 बाजियाव सहैयोबा मोजांनि खोथा जुदि सहैयाबाथ' मा होनना बुंनो नङा होमबा वेदारा मा खालामो बेखौ बुंनो हाला एसे दायो नियाव मोजां बाखि जा लामा अखा मोनलांनोबो हागौ दै ओंखायनो लोगोफोर दे नोंथांमोना नायलांबाय था लामानि भिउखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन दायो आपेलाहाय बिबार बारगासिनो लोगोफोर सोरबाफोर फैयोब्ला बरिया सिङाव हाबनानै नोंथांमोना रिल्स फट' बायदिसिना लानो लोगोफोर दायो जोङो न'सिम फिन आरो थांफिनबाय नैबे जाबाय सेरगाव टाउनखौनो होननांसिगोन हाजो ओनसोल सेरगावनि बियो बेफोर पुरा नै हमस्टे गोजा दायो जोङो न'सिम थांबाय थादो दै लोगोफोर नायलांबाय था लामायाव जिखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजालांबाय थागोन दे नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर सैमायानो जि गिदिर नै रा काम फाइनालि नै जोंहा बड'लेण्ड बड'लेण्ड मोनसिगोन जोङो लोगोफोर बोथोराबो एसे स्रां जाखाबायना बड'लेण्ड मोनहां लोगो जायगायाबो एसे बरिया स्रां मोनखाबाय लोगोफोर जोङो दा दसेनि उनाव भैरबकुन्द मोनसिगोन लोगोफोर लामाया बिराद टार्निंलै लोगोफोर बिराद डेन्जार बेसेबांबा गोजौनिफ्राय जों दायो नै थांबाय थादो बड'लेण्डसिम लोगोफोर भिडिअखौ आङो फोजोबनोसै दे लोगोफोर थार्ड टाइम जाबाय अरुणाचलाव बिदि ड्राइभ खालामनाया भिडिअखौ फोजोबनोसै
जोंहा लोगो दङ बिथिंनि एसे फोजोबनोसै भिडिअखौ नेरा नै सहैना फैबाय जोङो बिथांजोंनो आंजोंनो जोङो सेरगावसिम मोजाङै मोजां जोङो आसामसिम एबा बड'लेण्डसिम सफैनो हाबाय नोंथांमोननिसिमबो बयनिसिमबो साबायखर बावहरबाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ जितु नायबाय नङा होमबा दे लोगोफोर बेनिफ्रायनो आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बाय बाय एसे बाय बाय होनदो दे लोगो बाय बाय दे बाय बाय बा